खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ आरो गुड मर्निं हैव ए नाइस डे अहेड आं फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय भिडिअखौहाय आङो नोंथांमोननो दिनैहाय देखायनो सानदों दिनै सानसे गथ'फोरजों जोङो मा खालामो बिसोरनो मा दौवो एक्चुअली बुंनो थाङोब्ला जोंनि रुटिन आरोना सानसेनि रुटिनखौ देखायनो सानबाय आङो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय नै गथ' सानैया दायो सिखारनानैहाय आङो बिसोरखौ मोखां सुनानै होबाय दायो बिबौजों दङ आरोना बायरायावहाय दायो बिसोरनि गेलेग्रा नांगौनो ओंखायनो आङो गेलेग्राखौ हैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै दे नै बिसोरनि गेलेग्राया खिन्थु मिन्थिखागौ बेजों गेलेखाया आरो दंबावोसो गेलेग्राया बाट बिसोरो माजों गेलेयो खुरै थोरसि लथा बेफोरजोंसो बांसिन गेलेयो आरोना माने गिदिरा जा जिनिसखौ लायो बेजोंसो गेलेयो आरो दा थेवबो आङो बेखौ हैनानै दोनसै जाहाथे माने बिसोरो बिबौखौ डिस्टार्ब खालामा आरोना बोथोराथ' मोजांथार सान्दुं दुङाखै बे साननैसो अखा हागासिनो दङ ओंखायनो थान्दा आराम जादों आरो बोथोरा गेलेग्राफ्रानो नै जोंसो गेलेबाय थादों ना गेलेदो गेले जायाखै माथो बिसोरनो दायो सेरेलेक दौगोन ओंखायनो नै ताल मिस्ट्रिखौ सोमनानै दोनखानोसै गुदुं दैजों टेस्ट मोननायनि थाखाय दायो आङो गथ'फोरनो ओंखाम संसैलाय ओंखाम माने मा खिचिरि संसै आरोना आङो रेडि खालामखाबाय ओमफ्राय फार्स्टिं नै बिसोरनि गाइखेर लोंग्राखौ रुगासिनो दङ आङो स्टेरिलाइज खालामथारनांगौ सानफ्रोमबो नङाबा मोनामो ओमफ्राय नै बेहाय मुगु दालि माइरं ओमफ्राय गाजर होखाबाय ओमफ्राय एसे संख्रि हालदै होनानैहाय आङो होनोसै गेसावहाय दे फैदो दे 1 2 3 फैदो सिंजाबायनो आबौआ गैला रिधिमाजों आंजोंहाय गार्डेनाव बेरायनोसै ना मामा लाजदों रिधिमाजों आंजों गार्डेनाव बेरायनोसै बिनि उनावहाय जोङो सेरेलेक जानोसै ने वाव दाउ गाबदों नै दाउ जोंना गार्डेननि अबस्थायानो गाज्रि जानानै दङलै दा ओइ नों गारि थांदों उन्दुनो ओंखारफिनबाय नामा नोङो रिधिमा आयु बोराबनायसो नामा बोराबदों उन्दुनो ओंखारफिनबाय नोंदां सिरि थाथारदों जुदि सिरि थायोब्ला मिथिखादो आरो उन्दुनो ओंखारदों सान्दुं ओंखारबाय माथो नै सान्दुं ओंखारबाय बाट बोथोरनि जेबो भरसा गैया आसा खालामनो हाया दानो सान्दुं दानो अखा ओमफ्राय सान्दुं दुंब्लाबो गरमनि थाखाय मोजां मोना आरो अखा हाब्लाबो जिफ्रा राना मा होननो दा मानसि माहारिजों बेनो प्रब्लेम सान्दुंब्लाबो प्रब्लेम अखाब्लाबो प्रब्लेम दा जोंनो मा नांमारगौ आयु सफारिया सेस मामा नै सेस सफारिया सेस मोनजाला आयु हाबाब दाउआ जाख्ल'जोबनानै गालाङो नै आयु नुदोंना नुहुराखैथाय नै बेफोरथ' मोनजोब्बाय जा मोनजोब्बाय नै मामा गथ' जाखांनायनि उनावहाय जोङो गावनि थाखायनो समखौ दिहुननो हाला गावनि थाखाय सम दिहुननाया बिराद गोनांथार गावखौबो एसे मोजां मोननो सोलोंनांगौ मानो होनब्ला गावखौ जुदि मोजां मोननो रोङाब्ला जोङो मालायखौबो मोजां मोननो रोंनाय नङा अननो रोंनाय नङा ओंखायनो जोङो गिबियावनो गावखौ मोजां मोननो सोलोंनांगौ गथ' मोनखांनायनि उनावहायनो माने जोङो गावनि थाखाय सम दिहुननो हायाखै गावखौ केयार खालामनो हायाखै बे बिराद गोनांथार गावखौ केयार खालामनाय गावनि थाखाय सम दिहुननाय गावखौ फिन गोदोनि बायदियै मोनफिननाय गावनि थाखाय खामानि मावनाय गासिखौबो जोङो राननानै लानो गोनां जायो आरोना समखौ गावनि थाखाय सम दिहुननांगौ गथ'फोरनि थाखाय सम दिहुननांगौ दायोथ' मेन पार्पसानो जाहैबाय गथ'फोरखौ मोजाङै फेदेरलांनाय फोलावलांनाय दायो देरबाथ' फोरोंनायनिबो खोथा फैनोसै बाट बेनि गेजेरावबो जोङो गावखौ माने एसे केयार लानो गावनि थाखाय साननो सोलोंनांसिगोन जोङो सम दिहुननांसिगोन बिराद सोलायो गथ' फैनायनि उनावहाय जिउआ बयनाबो सोलायो बयबो मिथिगौ बाट बेखौ सामलायलांनो रोंनाया जोंनि आखायाव दङ आरोना आरो बेवहाय सासेनिल' नङा बिसि फिसाय सानैनिबो आखाइ थानो नांगोन सासेनिल'जों जाया मानो होनबा संसारा हारसिङै सोलिया संसारा जाहैबाय बिसि फिसाय बेजोंसो सोलियो आरो गथ' गथायखौ सानैजों केयार खालामनांगन र' लाफिनगोन मामा लाफिनगोन दै गुदुङावहाय नै सेरेलेकखौ होबाय ओमफ्राय एसे ड्राइ फ्रुट होगोन आङो ड्राइ फ्रुट्सनि गुन्दै ओमफ्राय दायो मोजाङै गलायनानै लानोसै दे जादो रिधिमाखौ दौबाय बिफाया दुस्ता टेस्टि मा खालामदों बियो खुगाखौ नाम बिसासे आरो दे Mama, ini ichilosai.
दे जाय लोंनोबो बुम बुम थांगोन बुम बुम नै आंहा साखौ दासो लोंसै गुसु जालायलायबाय उपाय गैया गथ'फोरखौ फार्स्ट नायग्रोनांगौ बिनि उनावहायसो जोंनि जानाय लोंनायाबो बिसोरना फार्स्ट ओमफ्राय जोंना लास्टाव दायो नै लेखा फरायदों लेखा दे फरायद' हां खनसेयावनो लोंजोबनो हाबाय आंहा fish बे गुनगुन girl बे मोनथाय गैया बेयाव lion नै नोंसोर जाग्राया मा orange आरो बैयो mangoबो जायोना नोंसोरो sorry van एन्जर जोंनि सिलिंआव दं बियो एन्जरा जोंनि न'खौ जाजोबसिगोन मामानि एन्जरा नैबे रेडा नै बे सिलिंआव दङ नैबे टाइगार नांसिगौ दानाबा नै पापि मामा नै पापिया नै पापि kittens नैबे गिटार दामग्राया दे फरायदो रिधिमा नोंहालाय फराया नै लेखाया दंबावोथ' बेना लेखा होद' दे ए बि खालामदो आइसक्रिम बेयावबो दं जिराफ नोंहा फराय नोंना जोबाखै फरायद' जोबाखै नोंना मुरगा दे नोंहाबो फराय स्कुला बेलेग नोंहा इंलिस मिडियाम बे बर' मिडियाम ओइ स्कुलखौ बिसोरखौ आलदा होगोन आरो आलदा होगोन सासे बर' मिडियाम सासे इंलिस मिडियाम एखेयाव थांगोन नै एखेयाव वाट हाबाय हाबाय फ्राय दे ओरैखौ दे ओरै जोंना उल्टासो फरायो ने फार्स्टनिखौसो फरायनोसै लास्टनिया जोब्बाय ने फार्स्टनिखौ फरायनोसै गावनिखौ होखानानैबो मालायनिखौ बिराद सेफैयो बियो तानिशा नोंना स्कुला बेयावसो दे सानै फराय दे सोर हायो दे बे मा बे एप्पोल बेखौ मा होनो मा कालार बे ब्लु कालार बैयो पिंक नायलाय पिंकखौ जोङो दानिफ्रायनो गथ'फोरनि ब्रेन डेभेलपमेन्ट जानायनि थाखाय बेफोरखौ शेप्सफोरखौ लेखाफोरखौ देखायलाबायो आरोना गेलेग्रा जिनिसफोरखौबो माने जेसेबां हायो एसेबांनो जोङो मबाइलनिफ्राय गोजानाव लाखिनो ट्राइ खालामगासिनो दङ आरोना बाट ना बिसोरो ओरैबायदि जों माने मबाइलाव रायलायबा बांसिन दावराव खालामो ओमफ्राय हमनो नागिरो आरो फनखौ दासिमबो नै आं रायलायनायखौ नायगासिनो दङ लेखा फराय नै बेफोरखौ फराय मामा बेफोरखौ आरो जोङो माखासे जिनिस मोनो अनलाइनावहाय मोनो जोङो बेफोरखौ माने बायनानै होगोन एसे देरोब्ला बिसोरनि ब्रेन डेभेलपमेन्टनि थाखाय मेल्ला जिनिस मोनो दानि जुगावहाय गोदोनि जुगावहायसो मोनामोन बाट दानि जुगाव गासिबो एभेलेबल आरोना आरो दानि पेरेन्टसफोरा बांसिन माने गथ'फोरखौ माने मबाइलनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय बिराद कनसियास जाबाय आरोना जायखिजाया माने गेलेग्रा जिनिसफोरखौ होयो ओमफ्राय अबावबा पार्कफ्राव गेलेनो लाङो जाहाथे माने गथ'फोरनि टाइमा स्पेन्ड जालाङो आरो जेसेबां हायो एसेबांनो जोङो पेरेन्टसफ्रा गथ'फोरजों टाइम स्पेन्ड खालामनो नाजानांगौ मेङो बाट ना जोङो नाजानांगौ आरोना जोंबो नाजागासिनो दङ मेंब्लाबो ओमफ्राय बिबै बिबौआबो दंखायो जों मेंब्ला जों बिसोरनो गारनानै होयो आरोना जों रायलायनायखाय रायलायफाबाय थादों दा मेल्ला जिनिस मोननाय गेलेग्रा ब्रेन डेभेलपमेन्टनि थाखाय दा बेखौ जोङो बायनानै होनो सानगासिनो दङ लासैनो नोंथांमोनाबो हायोबा बायनानै होनो हागोन गथ'फोरनो जाहाथे बिसोर बिजि थाबाय थायो आरोना गेले मबाइलनिफ्राय गोजानाव थानांगौ दे फराय खुलुमनानै लादों बियो खर'आव हाबजोबनायनि गोदोसो जोङो बिदि सानोमोन आरो लेखाखौ खुलुमनाय लोगो गासिबो हाबजोबोबा एग्जामाव लिरनो हागोन नोंहा बेखौसो फरायनांगोन मिडियामा बेलेग नोंहा बर'सो बे बर' नामा ओमफ्राय बे बर' नङाना नोंहा बेलेग मिडियामा मा आनि लेखा दङबा लाबोलै आइ स्कुलनिफ्राय जेरक्स खालामनोसै जोङो नोंनि लेखाखौ बे लेखाखौथ' जोङो नै चेन्नाइआव जेब्ला थांदोंमोन अब्लानो बायनानै लाबोदोंमोन आरो इन्डियानि नंबावाना बेफोरो इंलेन्डनिफ्रायसो फैनाय बियो इंलेन्डनि इन्डिया इम्पर्ट खालामनाय आरोना इंलेन्डनिफ्राय बेनो बिहा गोसोआनो अबावबा फरायनांगौ बेखौ हायाखै नोङो दे बे माबा खोन्था आंनो बे मा फोरोंनांगौ टाइमाव फोरोंगोन ना नोङो उनावहाय बेखौ हायाखै नों दाबो फोरोंनांगौ टाइमाव फोरोंगोन दिनै फोरोंखाजोबसै आं दिनै जाजोबखागोन आंना ओमफ्राय जोबखागोन दिनै स्कुल होनाय टाइमाव फोरोंला आरो आंथ' बिसोर सानैखौ दरजा फांथेनानैसो फोरोङोनाय माबा बुजाबा खारना फैयिनि आबैया खारखुमाखागोननो फोरोंनाय टाइमाव खारखुमाखागोन आइमोनाबा गोदोबा गावसोरबा रायनो हायोमोन आरो ने आं
रायाखै आं गासिखौबो नुदों बिबै बिबौफोरखौ माने गावसोर गावनि गथ'फोरखौ रायनो हायो खिन्थु माबा फिसौफोरखौ रायनायखौ नायनो हाथ्रा आरो गसंनो नागिरनाया मारै मोनफैखो हा नोङो Anu lah deh. ओइ थांसिगोन Tadi sepeda ini akhirnya sampai satu dulu. Ang thằng deh, bin deh. Kenang kira tangan. थांबाय आबैमोना थांबाय स्कुलाव थांबाय गारि गाखोसिगोन दा थांबाय टाटा नोदो टाटा दायो थांबाय ओमफ्राय न'आवहाय दङ जों दा सानैजों नायनोसै आरो बिसोर सानैखौ फुथुनानै लानो हाबाथ' देरहाबाय फुथुनो हायाबा गैला आरो Hai mama. मामा सुना थ' फुथुनसै हारसिं जागासिनो नै बेहाबो हुइ जादो हारसिं जागासिनो जोंहा हमनो गोनां जायाखै आरो दायो बिबै बिबौआ थांबाय स्कुलावहाय ओमफ्राय जों सानैया नायगासिनो दङ फुरा मेंखायो आरोना फुथुनो नागिरदोंमोन बाट उन्दुआसै फेल जाबाय जोंहा उन्दुहोनो हायासै ओमफ्राय दायो सिगाङावहाय जोङो बिदिनो बिसोरनि थाखाय कक'मेलनबो दामनानै दोनदोंमोन आरो कक'मेलन बिराद मोजां मोनो खोनासंनो गोदोनि उन्दैनिफ्राय खोनासंहोदोंमोन आरोना नायहोआखै दाबो जोङो बांद्राय नायहोआ खोनासंहोयोल' आरो बिसोरबो बांद्राय नायनो माबा मोना आरोना गेलेबाय थायो ओमफ्राय एसे मिउजिकखौ खोनायोबा नायो आरो सासेया उन्दुबाय नै जोंना ओमफ्राय आरो सासेया नै दुस्ट खालामगासिनो नै मानबायगासिनो फुथुनो जा नाजाबाय आङो बाट गैया खिन्थु बेखौ आङो फुथुनो हाबाय आरोना आरामसे बिफाया ओंखाम जाहैदों आं दहाय आइ बाबाथानियावनो जानानै लादोंमोन आरोना नङाबा बिराद खस्थ' जायो जोङो ओंखामखौनो मोनजाया आरो मामा फै ओरै फै बिराद दुस्ट' जादों मामा Taneesha र' बिफाया फैदोंसै ओमफ्राय बिफाया मा खालामो बेखौ फुथुयैना गेलेनो होयो जुदि उन्दुआबाथ' दाहाय ओंखाम दौनानैसो डाइरेक्ट थुखैनानै फुथुनांसिगोन आरो जेब्लानिफ्राय मानबायनो हादों ओरैबायदि माने बिथिं सौदावलाय जागासिनो दङ बियो बापरे बाप हगारनानै होआबाबो गाबनो नागिरो दा गाबनायनिख्रुइ साबसिन जोङो हगारनानै हो ओंखायनो जोङो हगारनानै होबाय आरोना ओमफ्रायो जोङो माने अबावबा नांबाय बायोबा एकदम थाल गैयि बायदि थाफ्लायो आरो जुदि नोङो आइदै आया साबाय बिदि होनबाथाय गाबसिनोसो गथ'फ्रा ओंखायनो इसे माबाफोर जायोब्ला गोलैबाय बायोबाबो माने जोङो थाल लाया आरोना जेब्लानो थाल लानाय बायदि मोनो गाबसै आरो बेनि सायावहाय सानैजोंथ' पुरा खानाय बोसाबलायनाय मानाय बिदि जाबाय थाखायो खुसिरलाबायनाय मानाय ओमफ्राय आं दहाय नोंथांमोननि सिगाङावहाय बुंदोंमोन गावखौ मोजां मोननो सोलोंमानो होननानै माने गथ' जोनोम जाखांनायनि उनावहाय सासे हिन्जावनि लाइफआ ओरैबायदि सोलायखायो माने देहानि फारसेनिफ्राय लानानैनो मेन्टेलि गासैथिंजायनिफ्रायनो सोलायजोबो आरोना उन्दुनाय थिग गैया जानाय लोंनाय थिग गैया मालाबाथ' नोङो बायहेरायावबो थांनो मोनबावा दुगैनोबो मोनबावा बिदि समावहाय मेन्टेल हेल्थआ बिराद खस्थ' मोनो जोंना आरो देहायाबो जोंना खस्थ' मोनो सासेया उन्दुबाय सासेया नै दा बेबायदियावहाय हेफाजाब नांगौ जायो जोंनो पार्टनारनि आं बिदि फिल खालामो आरो हिन्जावनिल' नङा बेहाय हौवाफोरनि लाइफआबो सोलायलाङो थाखा फैसानिफ्राय लानानैहाय मानानै बिस्राबो आलदा माने बयनाबो आलदा थायो टेनसनाहाय बयनाबो सेम जाया हौवाफोरना आलदा हिन्जावफोरना आलदा जायो नै दासो खि गोरा जानानै जा गाबबाय अन्थाव बाथावनो उन्दुलायनो नागिरबाय गाबैनो ओमफ्रायो बिफाया खिखौ हासिब गनसिजोंसो एरन हरबाय बेनि उनावहायसो गबाय आरोना जा अन्थाव बाथाव गाबबाय उन्दैयावबो बिराद खि गोरा जादों आरो बेना ओमफ्रायो जों माने थालिर एसे दौदोंमोन नालाय बेसो खि गोरा खालामबाय बायदि मोनदों आरो जोङो मामा खि गोरा जादोंमोन ना बिराद खि गोरा जाखांबाय बे अन्थाव बाथावनो उन्दैयावबो बापरे खम खस्थ' जादों बोलो होनो हानायखायसो रोंनायखायसो आरो नङाबाथ' आरो बांसिन खस्थ' जागौमोन जोंहा मामा मेगन मोदै गलायलायनाय जा गाबबायलै अन्थाव बाथावनो बोरै मोखांखौ देखाय मामा तानिशाया दे नायनि साबाय दायो ओंखाम दौनोसै नै आं रेडि खालामनानै लाखाबाय घि एसे होबाय दौनानै लानोसै बिसोरखौ ओंखाम दौनाय समावथ' भिडिअ खेबनो हायानो ओरैबायदि खस्थ' आरो दा रावबो खेबग्राबो गैया नालाय ओंखायनो जोङो दौग्रोनानै लानोसै ओमफ्राय लोगो हमलायनोसै दै सान्दुं दुंलायबाय दहाय आरो दसेनो अखा हालायदोंमोन जि थिखोलाय आरो फोरानलाय बिदिल' जागासिनो दिनै थांदो बाय बाय रिधिमा बारजों गोलैबाय बे थांदो बाय बाय उन्दुहैदो दासो थुखैबाय
सेस लेथ्रा जानोसैलाय हो दासो थुखैबाय जोङो नोंखौ सानैखौबो थुखैबाय ए नांगोन दै बैहाय आं हले मिन्थिखाया दै नांबा मामा दासो थुखैनानै मैला जानोसैलाय आयु आखाया आथिं सेस जासिगोनलै सयथिबो खिग्रा लाबोनाया गेलेबायसो बिसोरो खियासैनो सानसेबो मा जागोनथाय ओइ मामा फैफिनद' तानिशा गथ' गोनांनि न' होनोब्लाथाय साफा थाखाया आरोना ओरैबायदि माने आलाय सिलाय जाखाथारो बबेथिंजायनि जिनिसा बबेथिंजाय जानानै थाजोबखाथारो आरो नै आं नोंथांमोननो देखायनि डेम' नै बेथ' बे बावसो आरो मेल्ला गाज्रि जाबावो जोंना नै मानसि जिरायग्रा रुमानो सेस गथ'फोरनि गेलेग्रा माग्रा गोजासो आरो गाज्रि थासिनबावोसो दिनै एसे थिग बावसो मा होनो आरोना गथ'फ्रा देरबासो माने बेफोर साफा जाजोबगोन गथ'फ्रा देरगोन ओमफ्राय बेफोरबो सानसे समाव न'फ्राबो साखोन सिखोन थागोन बाट गथ'फ्राथ' उन्दै थाबाय थायाना ओंखायनो गथ'फोरनि उन्दैनि समखौबो जोङो एसे एन्जय खालामनांगोन आरो बिसोरखौ एभ्रि टाइम कमप्लेन खालामबाय थाबाबो जानाय नङा जे गथ' दङ न'आ लेथ्रा जाबाय माबाय होननानै बिसोरनि थाखायनो जेबो मावनो हाया होननानै जोङो कमप्लेन होबाय थाबाबो जानाय नङा मानो होनबा समसोथ' बेयो बे समाबो बारग'लांगोन गथ'फ्रा देरलांगोन खिन्थु जोङो उनावहाय गथ'फोरखौथ' बामनो मोननाय नङा गावनि खाथियाव मोनबाय थानाय नङा देरबाथाय बिसोरबो गावबा गाव स्कुल कलेज अबाव थाङो बिसोरसो मिन्थिसिगौ आरोना बै समावसो मिन्थिसिगोन आरोना ओंखायनो जोंबो दा बिसोरनि उन्दै समखौबो एसे एन्जय खालामनानै लानो नांसिगोन आरो आइमोना दिनैहाय बिराद गोबावजोंसो सफैबाय 6:30सोआवसो सफैबाय आरोना थ' जोङो गथ'फोरखौ ओंखाम जाहोनानै आरो थुखैबावनानैहाय फुथुनो लाबोबायमोन बाट बिसोरो उन्दुवाखै मा जे जागोन मा समाव जे उन्दुगोन बिसोर उन्दुबासो जोङो एसे रेस्ट मोनो आरोना बिसोर दासिमबो उन्दुवाखै थ' बिसोरखौ फुथुनानैसो जोङो जोंनि खामानिखौ मावफिननो हागोन ओंखाम जानो हागोन ओरैबायदि ओंखाम उखैबाय जोङो साहाबो लोङाखै आइमोनाबो लोङाखैनो जोंबो मोनलोङाखै आरोना साहाखौनो मोनाबिलिनि साहाखौ दायो बिसोरखौ फुथुनसै ओमफ्रायो संनाय खावनायनि जगारखौ नायनोसै आइया संनाय जायोना आं संनाय जायो आइयाबो मेंबोबाय आंबो मेंबाय दा सोर संनो सानैबो ज' संबासो नायनोसै दायो मा संनाय जायो आइया सङोना आं संनाय जायो नायनोसै बांद्राय खेबनोबो मोनासै नै आं नोंथांमोननो देखायनो सानबाय मा जाहोदों मादों होननानै बाट जा देखायदों बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय गेजेरावहाय फिथाइ जाहोदोंमोन बेखौ खेबस्लाबनो हायासै आरो सेरेलेकबो दौबावनाय जादोंमोन गेजेरावहाय बेनि उनाव गथ'फोरखौ फुथुनाय मानाय बिदिनो सोलिबाय थादों आरोना होमबालाय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय